खुलुमखा जत जोंनि टके हामजानाय जोंनि अडियन्स बागै बेलेनाव जों अथमा गाहामथै फैगा आबंखा जों जेंफ्रोम निसिमी रम खाइखे प्राय 1.5 year काखा जों फिल्म जेंमानि तखनो ओ स्टोरी स्ट्रीमा बाय ताव बाय रमिसे ओंखाय ताव तखनो बिसा काखा जों जे प्रोसेस पियोर प्रोसेस खाइदोमानि ओंखाय बिसा रमि जे सामुं तांमानि ताबो जों अ तालके दिनि साल 30 अक्टोबर दिनियाव जों ट्रेलर रिलीज खाना थांदों दिनै किल्ला कोनो पद हलो किल्ला आमचायनो जों ताम हले अमहायखोना गोबांमा गामि आमचायो जों जोंनियाव टकेनाव खुलुमना थांदों टकेनि जोंनि टीम ताबुकनि गोबांमा अमहाय दङ ससाइटियाव गोबांमा नखं बाय दङ नगो जों आबनो एडभान्स न सरखा 2 বছর सिगां सरखा गामहायखोनाव नाय खिन्थु ताबुक आमहायखोनाव दंमोन बागै जों आबनो रंमै बेस खाय अब स्टोरीज नामखा ओंखाय जोंनि अ फिल्म न पुरा नायमानाय फाइनाय दाल माबे बरनो गोबांमा आमचायो जों खुनुगोनान जायथौनाय ओंखाय रिलीज बाफोरनो खायनाय ताबुक ट्रेलर लॉन्च खायै जों जोंनाव फिल्म न आवाय खायनानि दिनै कायसा आबन बागै जों आबन